जिंदाबाद था, जिंदाबाद है, जिंदाबाद है, जिंदाबाद रहेगा। सॉरी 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 सार देरनानै नै गरम जाहांजोबबाय बेदरखौनो नै एकदम जानला मोनला सुला जोबसै दा जा संखावला जोबसिगोन नै गाइसमोन। थाउजेन्ड लाबोबाय गाइसमोन नै खुलिगासिनो थाउजेन्ड गावनाय दिनै हरसे गावगोन नैसो। So hello लोगोफोर, वेलकम बैक टू माय चैनल। तो गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव फरायहरलायबाय लोगोफोर। तो दिनैहाय लोगोफोर मा होनो इलेक्शन रिजाल्ट मोनगोन आरोना। तो बिनिनो शर्ट भिडिअ लानानै फैदों आं। तो दिनैहाय मा जों खालामगोन बेखौ आङो भिडिअनि गेजेरजों देखायगोन आरोना लोगोफोर। तो नोंसोर भिडिअखौ नायलांबाय था आरो नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामहरबानो जाबाय आरोना। तो दिनैहाय मा होनो मा गित जानो हागौ आरोना लोगोफोर, नोंसोर नायलांबाय थाथ'ल'। दायो मोनसे जायगायाव थांगासिनो आरोना लोगोफोर आं नुनो मोनगोन, नायलांबाय थादो। दा बारायफिनलायगोन ना आरो मेरला दंबावो। दा जोङो नै दसे वाशरुमाव दं आरोना रिजाल्टनि सेकेन्ड राउन्ड मोननाय लोगो लोगो एसे दा दसे उनाव रिजाल्ट कमप्लिट मोनबा डेन्जार दावराव जागोन जों, गावख्रुबजोबगोन UPPL नि मानसिफोरखौ गावख्रुबजोबगोन जोङो दिनै गाइसमोन। ओमफ्राय नै इथिं दंजोबो जोंना पार्टनारफ्रा। नै मोनाबाय लोगोफोर, ओमफ्राय दा अमा सावगासिनो लोगोफोर। रिजाल्टआ दाबो मोनजोबाखै जोंना। दा निसिमा बेयाव बावहाय सासे देरहाबाय आरोना लोगोफोर, ओमफ्राय लोगो लोगो अमाखौ सावबाय नै गाइसमोन होगासिनो नै। नै अमाया गाइसमोन पिक गोदागासिनो जोंना नै 50 केजि गाइसमोन, 50 केजि नै। जाख्रुबखानांगौ दिनै। मा होनो दायो 6:40 जाबाय आरोना, दासिमाव 7टा देरहाबाय। दा UPPL आ 0 जाना दङ जोंनिया, 7टा देरहाबाय लोगोफोर। आरो दसे उनाव आरो गुड निउस फैबावगासिनोसो, देरहां जाबावगासिनो गाइसमोन। जों ओरैबायदि उखुन्दै खुजोबहोगोन दिनै रिजाल्ट फाइनाल रिजाल्ट जाखांनायनि उनाव। गामियाव बमा गाबनायानो बन्द जानाय नङा गाइसमोन, नोंसोर नायलांबाय दा भिडिअखौ। ओमफ्राय नै अमाया होखावगासिनो इथिं थावख्रि, अमा थावख्रि जाखावखानांगौ। सार देरहानानै नै गरम जाहांजोबबाय बेदरखौनो नै एकदम जानला मोनला सुला जोबसै दा जा संखावला जोबसिगोन नै गाइसमोन। नै एसेल'सै गोदानायफ्रा नागिरदों नै वाव होबोदों इथिं होबाय नै थरसे लागाव। गावनायानो गावनाय हो बमाया हो खोमसिलै जोंनिया गामिया कारेन्ट गैया। दामग्राया जोंना कारेन्ट गैयिनि थाखाय बेखौ लानांदों गाइसमोन। नै उपाय गैया, नै इथिं लागायबाय लगायलायबाय गाइसमोन इयाव। नै लोगोफोर ओरैबायदि एवखावगासिनो देरहानायनि खुसियाव। आरो नै बे साराय गंसेयाव नायबाव लोगोफोर, दिनै हरसे जागोन। नै ट्रेक्टर बेलथायनायनि खुसियाव, ट्रेक्टर बेलथायनायनि लागाव नै तामाम हिट
Ini लोगोफोर हरबो जाबाय नालाय बे गासिबो जोंनि BPF दोलोनि मानसि गोजा आरोना इयाव रावबो ट्रेक्टरनि गैया गाइसमोन नै गथ'फ्रा जाग्रोबाय बेदरजों दालिजों ओंखामजों जाबाय So guys men, नै स्काई शॉटखौ गावनो नागिरबाय आरोना बेरला मा जाखो बेरदेरनाय नांगौ लागाव दोस्ता ओइ नुवा माथो ओइ गोजौआव थांदों अ गोजौआवसो Hey, Maka! Nei laगायबाय गाइसमोन आरोबाव मोनसे शट 60 शट गाइस 60 नै गाइसमोन Mana bala? Kisi amar pawa. Lain manusia sedang bisa. Hilang saya nih. Final lari-lari boma gawo nagdar na ini bawa dan nih position बानायगासिनो जोंना बमाखौ इथिं ini position बानायखाना लारि-लारि गारहरगोन आरोना बे बमाखौ देखायखाबाय दा बेयावनो बुंखाबाय आं मैयानो ओरैबायदि सिमोन लाखिगोन खावले बिसोरना थरसे थांबाय बेरासै सेकेन्ड थांबाय सेकेन्डआ बेरबाय थरसे थांबावबाय सावनाय जायाखै माबायाव नांहैबाय
Oi ma. Thorni beras deh. Niar first gue. Maka. Lagao. Jai. Kau berenang kalang dulu. Oi maka. Ini sudah. Itu siapa? Oh. Oh. Beda. Lagao. Oi maka berapa sih review? Golong mesra kan be? Baru logo per asli bom lagi level nih, Casman. Cesoy kumur baik. Thousand love by guys mana kuli guys nih thousand kau aja nih horse kau kan nih sih lagaun sih ibar sih biar kan layas lah ini susah ya nunga tuh injak nih namanya haso ayo izin lari hari yang nih ayo sisi ngolang Kari ko set cam na nang guys man. Siapa sih akak masuk? Nih thousand lo kayak beda. Nih lo kayak baik guys man. Coba. Harus lo kamar deng. Lo udah 3 second on the bike 3 second thang bos kema